फुङावनो फैदों नालाय लोगोफोर नै साहा फिथा लोगोसे लोगोफोर आं दायो बरपेटा र'डआव मोनफैबाय आरोना बेनिफ्राय आं बड'लेण्ड गारिजों फैदों आरोना बड'लेण्डआव नै बड'लेण्ड गारिजों थांगोन बेनिफ्राय क'क्राझाराव थांनो नागिरदों आरो ना बड'लेण्ड गारि नै ओमफ्राय अखा हादों बोथोरा एकदमबारे फैदा अखा हाजोबदों फुङावनो फैदों नालाय लोगोफोर नै साहा फिथा लोगोसे क'क्राझाराव थांगोन ओमफ्राय बोथोरा नै अखा हाजोब्बाय एकदमबारे ओमफ्राय बासनिफ्राय ओंखारथ'नानै जों साहा लोंबाय नै बेयाव गाखिर स्पेसियेल ओमफ्राय जोंहा आरोना ओमफ्राय जों सानैबो थानांगौ क'क्राझाराव मोनसे खामानि दङ बेयाव सानैबो जों थानांगौ ओमफ्राय लाखिथ'नानै साहा लोंबाय आरो फुङावनो फैदों नालाय ओमफ्राय थाबनो फैनाय जादों नालाय ओंखाम उखैबाय ओमफ्राय जों साहा लोंबाय आरो सानैबो गरम aja गरम Allah kita sah betul betul pasti ada masalah hal itu ini fry nengero nengnya mondol दाउला हटेलाव लोगोफोर ओंखाम जानो फैदो आंनि जिनो लांदो निजिनो माबा खालामदो मन्दलनिफ्राय di shop bulan ini banyak nggak? ओमफ्राय फुलकबि आलु मैथाजों अमा ओमफ्राय सबाय दालि नारजि अमा ओमफ्राय नैयो मैथाजों अमा ओमफ्राय चिकेन दाउ कारि ओमफ्राय नैयो अनला आलुनि आलु सेफ्लेनानै ना बाथोन ओमफ्राय मैगं ओमफ्राय नैयो आलु ओमफ्राय नैयो मैथा बाथोन ओमफ्राय नैयो पापर ओमफ्राय नैयो चिप्स आलु संख्रि दै आरो माबायदि मोनदों ओंखामा मोजां ना मोजां मोनदों एकदम बरिया दाउला हटेल माबा बाजै हटेल ना बरिया Mbak, turning song birat. Yo barau office ni kaman je nama? Hah? Oh budget oh mama sana sih.